जिथा कलकातानि माल बुस्थु हाबानि फैसा गोजा नैबे हाबायाव खानायमोन बेखौबो मानांगौ मा बुस्थुमोन बेजों आंजोंनो देवलेंखौ दिनै खेवनोसै बेयाव मा दं नायनोसै खेवनानै बे हाबायाव खानानै दोननाय हाबा दाननायाव खानानै दोननाय हाबायाव जोंना बिदि खायो बयबो गय फाथै खानानै दोननांगौ बागासिनो बेबायदि सावनोसै आं थै पापि रन्जिता कलकातारि थै बिथां सोर हौवाजों हाबा जायो बोराय हौवाजों